मा जाला मोनलाब्रा सोरबाखि फैसा सोबानो फैसा हाबो नामाब्रा YBY फंबाय माथो बोरैबासो खोनाबाय आयो YBY नि सिमां नुनां गैला बैजों ओरै थांनानै ओरै थांफिननोसै खामानि जागोन बेजों ओइ आदा रनाय सुवादफोरालाय मा जालायखोब्रा होद मा जालायखोब्रा फंबाय माबा आदा जों नोंनो फैसा लाबोदों फैसा बोरो बहा 12-18 जानाङाब्रा आदा जों नोंखौ बुजायगोन ना मोजाङैनो मैथा एसे खोन्थाना होनाय नै आदा मोजाङै खोनासं नैबे एप्सआव 6,000 सोनानै सानसेयावनो 1,000 खामायनो हागोन जोबोर मोजां आदा जोबोर मोजां बरिया सुपार नों माहाजोन जानो हागोनथ' आदा है मा जाला मोनलाब्रा सोरबाखि फैसा सोबानो फैसा हाबो नामाब्रा होद आं टाइमखौसो लस खालामबाय नोंसोरो थांसैलां थांदो एफा मोजां आइडियाबा एख' गैया साला आदै दानियाथ' न'खौ मोनबायलै ओरै हाबग्रोनो ना ओरै हाबग्रोनो ओरैनो हाबग्रोनोसै खोमालै थ' बाजै फाथोस्रे हाब न'आवलाय दंना गैयाब्रा मैथा आरो खावबा मोनसे माथो हा माथो नांग्रां बोखो दिनैलाय नांग्रां बोनो नङा बाजै फै जिराय फै सियारबो गैला जाबाय दाख्लैसो हौवाया लोंना बुख्रुबजोबदों नांलाया बाजै नांलाया बेयावनो मोजां बेयावनो जोबोद मोजां थान्दा माबालै बाजै जों मोनसे एपनि एजेन्ट जाबाय नङा एजेन्ट हामा एप्सनि एजेन्टसै एजेन्टलाय बाजै एजेन्ट बेनिखायनोथ' जों नोंसिम नांग्रांबोदों बिदिसो माबालै बाजै जों गिदिं जोबोद मेंबाय दै गिलाससे लाबोग्रोदो लायनो र' आं जिरायथ' दंखलखौ लाबो बाजै गुसुनो थान्दानो दंखलनिखौ कुल खायदा खुयदा खालामनानै बाजै बाथौसिनाव बुरखायना लाबा गारामा सिनाय नंला जों दिनै खोनागोनलै नै दैया लोंदो जागोन हा मैथा आरो खावबा माथो खबरमोन दे बुंदो र'लै बाजै 12-18 दाजा बांद्राय आथुर मावनाय खामानिया बारा थिग जाया बेनिखायनो थान्दा कुल मेलेमजों मावनांगौ नाय बाजै बे YBY एप्सआव 6,000 फैसा सोयोब्ला सानसेयाव नोङो 1K निबो बारा खामायनो हागोन आरो बेल' नङा बाजै मासाव नोङो 30,000 निबो बारा खामायनो हागोन जोबोर मोजां बाजै जोबोर मोजां बेनिखायनो बाजैयाबो 6,000 फैसा सोनानै जोबोद बुरजा रां खामायनो हागोन आयौ नोंगोना नङासै बोरैबा बेन जाबालाय जायालै बाजै जाया बै आदा मन'रिखौ नुवाखै बेनोबा YBY आव फैसा सोनानै गोबां रां आरजिगासिनो दङ अनार गंसे लानो नागिरबावैसो आदा मन'रिया आरो अरि गंसे ब्रिजा गंसे बेफोरथ' सिगांनिफ्रायनो दंखायो बिदिनो थेर मोनगोन बिसोरो नोंदायासो हाबनो होगोन ना होआथाय बे आदा नलेज खमखौ बाद होदोलै बाजै गाबोन गोलाव गोथाव नुबा हाबनोसो गोसो जागोन बेबो बेनिखायनो बाजै डाइरेक्ट सिदा गोसोजों जोंनो 6,000 नि रिसार्ज खालामदो आरो दिनैनिफ्राय बिजनेसखौ स्टार्ट खालामदो हा माबोरै खामायो टेनसन लानो हालाय बाजै बेफोरखौ जों दं ओइ खाथाखौ दोनदो खाथाखौ नै बाजै बे सेन खालाम नै बाहाय बाजै बबेयाव नै बेहायनो मोजाङै लिर
बिदिब्ला फैसाखौ लायनो आं दे जालायसिगोन र' जालायसिगोन दा मोनानिया जालायसिगोन र' गारामा सिलायसिगोन नो फैसाया टेनसन लानाङा बाजै गाबोन नोंगौलाबो थाब दांनो मोनगोन बिदिब्लाथ' मोजांसो दे बाजै बिदिब्ला जों एसे एरायथ'नोसै थौ बै बान्दोगुरिनि फंबाय खेराफानावबो औ हाबलांनांगौ दे हाथ'दो बाजै औ दे नै आदै आंना न'आ मोनबायलै अ गाबोन बे बान्दुगुरियाव हाबहैनांगौ खेरफानाव हाबहैनांगौ जायो दे बिदिब्ला दा मोनायाव लोंलायनोसै दे अ होमबा दे थांसै बे आंनि हिन्जाव लावथियाबो अबाव थांखोलै दै गिलाससे मोनलोंनायबा हामगौमोन मा एसे गरम अबाव सुनदावना मेंसोना फैलायखो सुनदावाखैलै बिमा फैसासो खामायनो थांदोंमोन आं YBY नि बे YBY नि फैसा थगायना जायै सोरजोंबा देथार जासिगोन नों थ' गाव हा गोदान लानो लुगैनानै हौवाखौ देथार जानो लुगैखो ना माखो मा देथार जानो लुबैनो नोंनि थगाय फैसा खाङै लायनायखौसो बुंदों आं बिब्दि नङालै बिमा नाय बिखौ नाय बेफोरखौ लुथिनाय बुङाना खस्थ' खालामना मोननायसो बुङो बे थिखादारफोरखौ नाय बिसोरबोथ' लामा दालांखौ दुप्लिकेटसो मावोना बेफोरखौ मा होननांगौ बेफोरथ' लुथिनायसो जागोन होनबा MLA जादों नों MLA होनबासो जासिगोन जेरावबो लेब-लेबल' हैद बे MLA फोरखौलाय मेट्रिक फेलफोरासो जायो हा माथो ओंख्रि संखो बिमा जेबो गैया मैथाजों खांख्रायसो खांख्राय बे खांख्रायखौसो लाबोलायबाय ना बेदर गैयामोन आरो बेदर जानो बिगुर अबेनो माजों लायनांगौ आंलाय आया बेखौ नुवाखै नों बेखौ लानानै दा मोनायाव दाउ लकेल मानैसो लाना फै आरो खुसियाफोरखौबो सेरनैसो लाबोखा लाबो दाउला आया मा फाग्लि हिनजावलै बे जै YBY नि बिदिनो मोनजाबाय थाथों YBY नि साहा दिनै नोंखौ फैसा सोनो नागिरदों जाफुंहोथारदो बेनो जाथारनाङा सुवाहा फैसा मोनजांनायनि सुवाहा सोरबा सोंमोन नामाब्रा नाय आदै न'आ बेनोलै थ' बै माबा फंबाय खेराफानिया दे फंबाय मा खालामदों नोंलाय बे सान्दुं गोसायाव माथो आदामसैलाय औलै फंबाय नै एसे YBY खौ फुजा खालामगासिनो दं फै एसे जिरायना लाफै थौ जागोन फंबाय जागोन फंबाया मिथिखादोंबा जोंनि फैनायनि थांखिखौ बारा गिदिं गिदा खोथाखौ बुंला आं मेन पइन्टआव फैनोसै डाइरेक्टनो देलाय एसे थाब खोन्थालाय नै फंबाय नैबे YBY एप्सआव नोङो 6,000 सोयोब्ला सानसेयाव नों 1,000 खामायनो हागोन आरो जुदि 10,000 नो सोयो सानसेयाव 1500 खामायनो हागोन आरो 20,000 नो सोयोब्लाथ' नों 2,000निबो बारा खामायनो हागोन सानसेयाव माहाजोन जाखागोन नों फंबाय साननैसोआवनो हामारगोन ना आदा हागोन फंबाय हागोन जों थानायाव नों माखौ सिन्था खालामदों साननैयावनो क्ररपतिनि मालिक जागोन नों फंबाय नोंगौ फंबाय नों फैसाखौल' हरदो जोंनो जों सोना होनोसै बेयाव सोनो फैसाखौ दाहार लायलायदों हाट फंबाय बे 20,000खौनो गाबोन सुख'नो हागोन नोङो दाहारसो हरबावलायनो हागोन फंबाय नों मिथिगौ दे होमबालाय फैसाखौ लायनोसै आं न' सिङाव जागोन दे फंबाय नै आदा फैसाया एसे ख्राव सानना दोनदां नै फंबाय बेयाव साइन हो बेयावनो फंबाय बेहाय जाबाय दे फंबाय होमबालाय जों थांथ'बाय थानोसै औ दे
गाबोननिफ्राय माहाजोन जाखासिगोन नों फंबाय दे फंबाय बे YBY नि फैसाखौ मोनबा एसि बायगोन आं एसि साला बे आदा हौवाबो फन हरलायबाय माथो र' रायलायनां हेल' फंबाय माथो बोरैबासो खोनाबायलै YBY खौ बेलेगसो खोनाबायलै फंबाय है मा खोनादोंब्रा माथोलाय आंनो जेबो खोनायाखै मा फैसा दाबोल हाबादों नामा फैसा दाबोलथ' नङा बेनो जाबाय होननासो खोनादों आं मा बेनो जाबाय है नोंगौ ना नङाब्रा नोंगौलै फंबाय नोंगौ नोंनिखौ सोलांदोंमोनलै आंनिखौथ' बै मैथाजों खावबासो लांदोंमोन हा बिसोर लांदों आंनि हिनजावखौबोथ' जर जबस्ति बिसोर सोदोंलै होमबालाय आदा दा बेलासिफ्राव नागिरनोसै नामा दोना होनांगौ सारफोरखौ दा दे होमबालाय आदा नागिरनांगौ बेलासियाव औ जागोन दे फंबाय जागोन आयै YBY नि सिमां दंमोन आं गैला बदमिखौ चावमिन जानायनि सिमां दंमोन बाइक लानायनि सिमां दंमोन आइफन लानायनि सिमां दंमोन आयै हिनजाव लानायनिबो सिमां दंबावोसोमोन आंनाव बे बदमियाथ' आंखौ गारखासिगोन बे दख'ना गांनैसो हैनो सानदोंमोन आं आयै गैला आयै आयै बे मैथाखौनो होनांगौ आंथ' होखागोन बे मैथाखौनो होनांगौ होनांगौहाय होनांगौ